ओमफ्राय दानि बे फैसा हरोङिफ्राखौ ओरैबायदि बिखा बिबु साला आफा दाउदैजों वालाव सिना होनानै होनलाय जाफा जोहाबखाबाय माने थैखानायसैलै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो खोनागासिनो दङ बेंगलरावहाय जोंनि बर' सुबुंफोर खामानि मावनो फैग्रा लकेल मानसिफोरजों लांखार जादों होननानैहाय। दा बैसिनि लांखार जानायनि काहिनिया माबायदि नैबेखौहाय आङो नोंथांमोननोहाय खोनासंहोनो गोसो जादों। सिगाङाव आंबो एसेबां मोजां मिथियामोन नंगौ नङा हौवाफोर ना हिनजावफोर, आङो कनफिउस जागासिनो दङमोन। नाथाय जों गामिनिफ्राय आंनाव फन खालामनानै सोंहरबाय थानायलाय दा आङो बेंगलर बर' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्टजोंहाय रायलायनानैहाय दा बिसोर लांखार जानाय मानसिफोरजों रायलायनो मोनदों। दा गामिनिफ्राय सोंहरनाय मानसिफोरनोहाय आङो कनफारेन्स खालामनानै होदों आदा इन्दिजोंहाय। दा बेजोंहाय गावसिनि काहिनि जाबोनायखौ माब्रै जाबोआ, माब्रै लांखार जाया, माब्रै किडनेप खालामजाया नैबेखौहाय आदा इन्दिजों सावरायलायदों। बिथांनो खिन्थादों काहिनिखौ फारि फारिनो। दा नोंथांमोनाबो माब्रै जाबोआ मिथिगोन। आंथ' खोनासंनो मोनखायाखिसै, आं खामानियाव बिजि थाबाय। कनफारेन्सल' खालामना होनानैहाय आङो मुड खालामनानै सिपिआव सोना लाबाय। बे रेकर्डिंखौ नोंथांमोननो खोनासंहोगोन। नोंथाङा जोबजासिम खोनासंलांनानैहाय बे रेकर्डिंखौ शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोनो दाबाव, जाहाथे इयुनाव जोंनि बर' सुबुंफ्रा बेफोरबायदि गोदाव सोराव मालायनि आखायावहाय गबनानैहाय बेफोरबायदि बुग्लि सुग्लि खालामजाया, थाखा दाबि जाया। थाखाखौथ' बिसोरो 1.5 लाखनि गोजौआवबो मोनलांबाय जानो हागौ। बिसोरो 8 जन मानसिफोर दङ। 8 जन मानसियावहाय मबाइल गंफा गंसेबो मबाइल मोनबोआखै। आरो सासेयावहाय फैसाया सोरनावबा 7,000, सोरनावबा 6,000, सोरनावबा 5,000, सोरनावबा 4,000, सोरनावबा 8,000 नै बेफोरबायदि दंमोन। बेफोरखौबो गरसेबो थाखा मोनबोफिनाखै बिसोरो। बिसिनि न'खरनिफ्राय सासेयाव 20,000 सोनानै हरदों होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखौबो बिसोर गैया। दा थाखा फैसायाथ' दे उनावब्लाबो खामायनो हाबाय, मानसिया जेने थेने बारग'बाय, बेनो जथेस्थ'सै। दा बिसोरखौहाय बेंगलर बर' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय न'आवहाय उल्था फाथायहरफिनसिगोन होननानैहाय आङो मिथिनाय जादों। थांदों थाङाखै मैयानि दिनाव रायज्लायदों, मैया हराव रायज्लायदोंमोन। बे कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंलांदो, आं नोंथांमोननो खोनासंहोसिगोन। रावबो बेफोरबायदि सिनाया मुवा गोदाव सोराव कन्टेक्ट खालामनानै दाफै नङाब्ला बेबायदिनो गब'फैनो हागौ नोंथांमोनाबो। ओमफ्राय बेंगलराव फैनानै अबस्था गाज्रि जाफैदों जों 8 जना। खिन्थु मिथिनानै आं फन लादों दा ओरै माने सासे मानसिया गुन्दा गेङा लिंहरदों, गसाइगावनि सासे दङ। ओमफ्राय आंनि लोगोआ माने लेखाबो फोरोंखायो। ओमफ्राय दै कम्पानियाव फैदो, बे फ्रिजनि दै सोनाया बथल सोनांगौल', दिनावहाय 700 होगोन होननानै बुंबाय नालाय जों बाव थांबाय। गारि भारा थागा मेजेस्टिकनिफ्राय गाखोनानै हुसुरसिम फै, हुसुर प्लेटफर्मसिम होनना गाव सोना हरबा गारि भाराया। ओमफ्राय गारि भारा सोना हरलायनायखाय जों थांबाय। थांनानै दानिया हुसुर मोनहैबाय। हुसुरनिफ्राय गावसोरो मारुति भेनजों लांफैबाय सानै। लांनानै दानिया एकदम हाग्रा खनानि फाखानि न' गोलैनो हाग्रा मानफबजोबनायनि बेयावसो सैबाय जोंखौ। ओमफ्राय सोनायजों लोगोसे सिबनानै नैबाव लाइन जिरायसै नोंसोरो होनबाय तामिलफोर। ओमफ्राय दानिया सिया बनानै जों जिरायबाय। आं गोजांस्रिउ मोनखाबाय, मा जाखोरा, माथो कम्पानि दैनि कम्पानियाव फैनाय हाग्रा सेरनि माबायावसो सोबायलै सानबाय आं। ओमफ्राय दानिया जिरायगासिनो जोंखौ जिरायहोजोब्बाय नालाय लाइन। ओमफ्राय दानिया भिडिअ खालामखुमाबाय आं। भिडिअ खालामनायखौ थाग थिग नुना मबाइलखौ आंनिखौ सेना लाखाबाय। सेना लाबाय नालाय ओमफ्राय दानिया ओरैनो सोंफ्लाबाय, नोंसोर सिनि कन्टेक्टआव फैया, बे जाय कन्टेक्ट होदोंमोन बेयावनाव फन बुसाय होनलाय थिदों नालाय गावसिनि पार्टनारानोखा। सुइस अफ खालामना लाबाय। ओमफ्राय सुइस अफ खालामना लानानै नै बे सासे आंनि गसाइगावनि लोगोआ, बे हिन्दीबो स्मार्ट इंलिसबो स्मार्ट नालाय, मिसनारि फरायनायखा BA पास। ओमफ्राय बुबाय बियो, गैया सार, नै बे नाम्बारा लिंहरदोंमोन जोंखौ, दानिया गावनो सुइस अफ खालामबाय होनना। ओमफ्राय दानिया बुबाय थाबाय। ओमफ्राय दानिया बुबाय थानाय समावनो सौबाग्रोबखाबाय फन बुग्राखौ गावसोरनो बुनो थोनदों गावसोरनो। ओमफ्राय माने गुन्दा गेंसोखा नालाय। बे मानसिखौ सिनायोना सिनाया नोंसोरलाय? मा? बे मानसिखौ सिनायोना सिनाया? बे मानसिखौथ' माने नुलालाय सिनायनाय खैरा माबाया गुन्दा गेंनिया। सोरथ' बे गुन्दा गेंनि मानसिखौ जाया लिंहरग्रा बेखौ गोसोआव दं दा? मानसियाखौ
नुवाखै बाबुखौबो कन्टेक्टजों थांदों फैसा सोना हरलायनायखाय। ओमफ्राय उनाव नोंसोर बेसेबां होनांखो? आयै उनावलाय बिखा बिबु सौग्लिजोब्बाय गाथेजोब्बाय मानि आंने गोख्रैनो फैसा सोहरबाय दा जोंखौ सानैखौहाय आलदा दोनबाय फैसा सोनायखौ नोंसोर ओरै थाफैदो होननानै। ओमफ्राय दानि बे फैसा हरोङिफ्राखौ ओरैबायदि बिखा बिबु साला आफा दावदैजों वालाव सिना होनानै होनलाय जाफा जोहाबखाबाय माने थैखानायसैलै फैसा सोना हरसान्दियानो। आयै खोमा सुफ्लंबाय देगारजों ओमफ्राय साला खावलाय जोख्रुबजोबखाबाय। ओमफ्राय जेब्लानाखि सोनानै हरखांजोबो ओमफ्राय बेनो बे आंनि लोगो दा BA पास इंलिस मिडियाम BA पास लायने बिब'आ आरो मोनो तामिल फिसाखौनो लादों। ओमफ्राय आरो बेजों रायज्लायहोबावबाय दा बेनो तामिल बिगुमैनो मावसिनबायलै सयथि सिथारनायसैसो साला गैले अमा देनानै बे गेर थैनो माबा खालामनायालाय थैद'यियालाय बिदि जाबाय। मा साबसिनैसो बुग्राफ्रा 12 जनसो दंलै बाबु। ओमफ्राय माने 9 जनसोआ जोंखौ बुदों ओमफ्राय खायसे साइडआव थादों मानसि नायनांगौ बिदि जादोंरा बाबु सयथिबो। ओमफ्राय नैबाव दा बे बड' एस'सियेसन वेलफेयार ना मा होनो बड' बिसोर जोंखौहाय बे ओमफ्राय जोंखौहाय बिदि बुग्लिखांजोबनानै आरबा सिथारनानै अन्थाइ दंखायो थाइथाम माने बिहारिफोरखौलाय बिसोरो बेजों फुथारनायानो गोबांसै दा अन्थाइया थै गोजा। ओमफ्राय न' सिङाव अन्थाइ दंखायो थाइथाम गिदिरनो बेखौ नुखाबाय आं। ओमफ्राय जोंनियाथ' फैसा हरनाय मानसिखौ आलदा दोनदोंना दलदनो आं दिनै गैलेलै संसारनि बिदायसो मोनबायमोन आं। ओमफ्राय न'आवनो सोना हरबाय? ओमफ्राय न'आवनो सोना हरबाय बिसोरनोबो गासैबो सोना हरजोबबाय। फैसा नागिरनायाव 8 जननिबो 20,000 ओमफ्राय जोंनि पकेटआव सोरनिबा 6,000 सोरनिबा 7,000 सोरनिबा 4,000 बे फैसाखौलाय सिकिं खालामना लाग्रोजोबखादों। ओमफ्राय मबाइल 8था मबाइलखौबो हरखायाखिसै? हरखाखैलै बाबु हरनाखै दा लांदांरा नैबे जोंनि बे बड' वेलफेयार एस'सियेसन होनो ना मा होनो बिसिनिसो बेस्राफोर नै। औरा बिसोरनो नायगासिनोखाना माबाखौ दा बर' माबाखौहाय। ओमफ्राय दहायहाय बे माबा बिराद स्ट्रं दानानै दोननाय बिराद मोजांबो जादों बियो। ओमफ्राय तामिल फिसाय लानाया दहाय बियो ASP खौनो लिंबोखांबाय बहाय केस होबाय बियो केस होबाय। ओमफ्राय बेनो तामिल बिगुमै असे दं नालाय दा हुलुस थुलुस खालामगासिनो दंनो माने माबा बे नागिरजेनखाबाय बे गुन्दागिरिनि एकाउन्टखौ होनानै जोंनि बिसि फिसाया फैसा सोहरनांबायना। ओमफ्राय दाथ' एकाउन्टआ जाबाय? बे एकाउन्टआ थाबायना बैनिया दा पुलिसा उदखार खालामदों जाहैदों बाबु। हमनांगोन दाथ' बे बिराद गाज्रि जानायसोथ'। तदन्त खालामगासिनो दं जाहैदों। ओमफ्राय दा नोंसोर मोनजाबाय थानाया नोंसोर थानाया दा जानायफ्रा बे नैबे जोंनि बे बर'फोरनि माबालाय बन थाफैबाय। खालि आदै मा जाहैयोलै नोंसोरो माबायाव आं फेसबुकाव नुनाय लोगो लोगो ओरै फन हरदों ओमफ्राय आं खोन्थादोंबो बिदि घटना जानानै दङ बे बुस्थुखौथ' एसे नायनांगोन होननानै। 8 जन गाहाम मानसि इनस्टेन्टलि जुदि बुथारफ्लाङोब्लाथ' बिराद गिदिर जागोन ना। बेफोरखौ लानानै बिदि सावरायदोंमोन आरोखि। माबालाय बाबु सोर सिथारखानायमोन फैसा होआला माने बे बिहारि गोबां मानसिखौ बिदि खालामबाय आरो बे न'आव बिसोरो फबहैयो बिसोरो। अन्थाइयाव थै दंलायखायो मारुथि बेहेन दं गंसे बेजों लाना खारबाबायो। ओमफ्राय उनावहाय जोंखौ बुसे बुनानै फैसा मानसिफ्रा दा मानसिफ्रालाय बिदिनोसै बाबु बे सेंग्राफोर बायदि न' जाबायना जायाखै जोंथ' बुंनो रोंले। फैसा 2100 हरफिना फैनो जों होजों थाबाय थाब्लाबो गावसोर डिस्टार्ब जायोना। बे मारुथियाव सोनानै नायगिदावहोआबो मोङाबो हाग्रा सेरनि गामि गफा गफि गामिनिजों लाबोबाय जोंखौ लाबोनानै लामा गेजेराव दोनफैबाय। माबे लामायाव दोनफैखो आंलाय फात्ता मोनखासै। ओमफ्राय थांदो
ओमफ्राय नोंसोरो हाग्रा गुदैयावहाय ओंखारहोजोबनानै नोंसोर थांदो नैबे फैसा 100जोंहाय टिकेट दानना थांदो बेनिफ्राय नै ओरै सिद्दा थां प्लेटफर्मा 1 किल'मिटार दे थाबायलांदो नोंसोरो होननानै थोंहरफैबायलै। ओमफ्राय बिदि बुजाग्राफ्रा थाबायनो हाबाय? खोम गिनायजों गोबांजों बे समाव गरमैनो दंना बाबु। अनेक उसुथिफ्रा मोखांफ्रा गोसोम गोसोम जाजोबनानै थाजोब्बाय बिखाफ्रा दहन दिन्थिजोब्बाय दा बयनोबो पुलिसबो फैदोंमोन बाव। केस होबायना गावसोर। जोंथ' बयखौबो खबर लाखायोरा दै। आयै सयथिबो बियादैया माबायदि खबर लादों नै गामिनि गैबावा बारा साफा सानैल'। नों नांजाहैबाय नाहसाय नों नांजायो बाबु बिराद मोजां मोनोलै बाबु सना। आरे जोंलाय हारिनि मावबोनाय ना दै जों बयखौबो गोसोखाङोब्रा नङा होमबा? जों बिदि हारिनि मावाला सोबख'नानै जाग्रा लालाय गोदोनो थाखा खामायनानै खारनो हायोमोन ना। नंगौलै बाबु सना नंगौ राइट नंगौ। दा नै बेंगलर बायदियाव बर' वेलफेयार एस'सियेसन दं बिसोरबो बेसादफोर बिराद खाथि थाबनानै थायो। ओमफ्राय बिसोरो नोंसोरखौ महाय खनखो? जोङो बै गुन्दाफोर फैसा 100 हरनायजोंहाय जों मेजिस्ट्रेटनाव खुनुरुखुम फैबाय बै ससे फैयो ओंखारनो ओमफ्राय आरो मेजिस्ट्रेटनि गाखोयो मोनावनो बिदि खालामनानै फैबाय जों। ओमफ्राय बिसोरो महाय लायखो बे बाहायमोना? मेजिस्ट्रेटनिफ्राय लायदों बाबु। कन्टेक्ट जानानै? औ कन्टेक्ट जानानैहाय हरैहाय माबाया ओरै बिबा बायबाय माबाया साजोना फिसालाया बिदि बिबा बायनानै सासे बे केनेननि बिब'नि फिसाला दंना जमनागुरिनि बियोबोनो मेजिस्ट्रेट गुदियाव थाखायो नालाय। जना? औ मा मिजिं ना बोरैबा होनोलै बेखौ। मिजिं देसिन जनाया उन्दै मिजिङानो फैसा आंनो 2000 सोना हरबाय मिजिंनि एकाउन्टआव। ओमफ्राय आफाया माबायाव दंनो मेजिस्ट्रेटआव दंनो मबाइलबो गैले नोंबो सेना लाजाजोब्बाय नों नागिरलाबायदोलै मिजिं होननानै दिनै साजोना सोंहरबाय दा। मिजिङा नागिरलाबायनानै आंखौ लोगो मोनबाय माबायाव मेजिस्ट्रेटआव। हरनि 3थायावसो लोगो मोनखादों। नै दहाय मोनानि हरनि 3था? नैबे थांनाय हरनि 3थायावसो लोगो मोनखादों बाबु। नै आमाय फैदो नों ओंखाम जाबाय माबाय होनना जननिबो फैसा गरसेबो गैखाले नालाय। बे मिजिंनो साजोन 2000 सोना हरनायाखौनो जाबाय जों आजनजों।